सेंग्रा समनिफ्रायनो जेबो सोलोंथाइ लायालासे चिरां जिल्ला सथ निलिबारि ओनसोलनि मैखोनागुरि गामिनि थागिबि फानेश्वर दैमारिया गावनि आखाइजों दानानै थबसिनिफ्राय जागायनानै उवाल, सेरजा, खाम बायदि बायदि दामजुफोरनि महर होबोदों। सरकारनिफ्राय जेबो रोखोमनि अनसुंथाइ मोननो हायाखैब्लाबो गावनि आखाइजों दानाय बेफोरबायदि मुवा बेसाद आरो दामजुफोरखौ जिल्लानि गुबुन गुबुन हाथाइ आरो न'निफ्राय फाननायजों लोगोसे बिथाङा आबाद मावनानैबो गावनि नखरखौ खुनुरुखुमै खांबोदों। सरकारनिफ्राय मदद मोनोब्ला बे खामानिखौ फेहेरनायनिबो खोथाखौ फोरमायथियो बिथाङा। समाव बेबायदिनो बाराद्राय माबा मावनो गोसो जायामोन, ओरैनो सोरबाफोर बिबा बेबायदिनो दानै होयोमोन आरो। बेनिफ्राय जौ लोङै जौआ बारा लोंनाय जाबाय, ओमफ्राय सानसे हरसे थैदों। ओमफ्राय बेबायदिनो बे गिरियाबो जोंना बै खाथिना माबायाव दिखिया जुलियाव थांनो ओंखारलांदोंमोन। बहाय बे गिरिया बेहाबो गारिया फेल जाहैदों, थांनो मोनाखिसै, आथालबा गिरि। बेनिफ्राय बेहा फैफिनबाय, आंखौ मोनासि थाग थिग लोगो मोनफैबाय। मोनायाव उन्दुनायनिफ्रायनो थाल मोनाखै, एखेबारे बोलोस्रो थांखादों। बे खामानिखौ माब्रै जागायजेना नोङो, माब्लानिफ्राय? आं उन्दैनिफ्रायनो एसे माबा दंखायो। गोदो बिफायाबो मिस्ट्रिखामोन ना। बेनिफ्राय न'आव नांगौ हिसाबै बेखौ दाननानै लाग्रोदां। माखौ? बे थौसिखौ। ओमफ्राय? थौसिखौ दाननानै लाबाय, ओमफ्राय बेबायदिनो दानै बायदिसिना गोसोखांलांबाय। बै गोजौ सासे बिगुमा दं, बेनो गियान होलांबाय। दा बेबायदिनो मावनानै दिहुननायानो। थौसियाथ' हाबा जाजेननायनिफ्रायनो 81 सननिफ्रायनो। ओमफ्राय बिनि उनाव बेबायदिनो बायदिसिना सोलोंलांबाय। थौसि उवालाथ' गोदोनिफ्रायनो दानखायो। गोदोथ' मालायनावसो दाहोना लावखार थालाबायोमोन, हा हु गैयामोन। बेनिफ्राय दा मा बानायो आयंआ? जेखौ बानायहोफैयो बेखौनो बानायो। ओरैनो मा अदा बानायनो अर्डार होफैदों। अदा, थुंग्रि, दाहाल थुंग्रि। न'आवथ' गैजोबा, सोरबा फद' बिबारनि खामफ्लाय, सोरबा माबा माबि मनसा गोनां बे दाख्लैलांलायबाय। न'निफ्रायनो लांफैयो, ओमफ्राय बायह्रायावबो फानहैयो। बे बायह्रायाव ओंखारलांबाय, बे माबायाव देग्लायबो थांनांगौमोन। देग्लाय सरखार गोदान बोरै जाखोथाय, मोजां नङा नामा। बबाव फानहैयोमोन? एगजिबिसनफ्राव? एगजिबिसनाव, माबा लिअ' एक्सप' जायोना माबायाव गुवाहाटियाव, मनेरामाव। बेवहाय बोसोरै थांबाय थायोमोन। जोंनो BTC आव 1 नाम्बाराव आंनो माबा हरोमोन, सार्टिफिकेट मोनखांबाय। बे BTC आ वर्ल्ड कापबो मोनबाय, नाथाय जोंसो मोनाखै जेबो सरकारनि। माबायदि सोलियो न'खरा बे फाननानै? खुनुरुखुम बेबायदिनो सोलिसाबो। जानाय लोंनायाथ' खेथि खालामबाय एसे, बेजों माबायो। बेवहाय उवाल, सेरजा बेसेबांसो बेसेननि फाननाय जायो आयंआ ओरैनो? बेखौ सिगाङावबा 30 थाखा गाहामनि फानदोंमोन, 30, 40, 50 बेबायदिनो। ओमफ्राय दा जाबाय 500 गाहामनि फाननो हायो। उवालफ्रालाय? उवाला नैबे 2500 गाहाम थाङो। ओमफ्राय सेरजाफ्रा? सेरजाया
हलसेलाव 3000 ओमफ्राय गंसे गंनै लाङोब्ला 4000 फानो बेखौ बे मन्दिराव माबा आर'ज दामनांगौ नालाय बेवहायनो सोलोंदों सोलोंनांगौ दाबो ट्रेनिं लाहैयाखै बैयावनो मन्दिरा खाथियावनो दङ गिरि गाहाया लेंहरबाय थायो निजा सोलोंना निजा सोरबाफोर सोलोंफैयोबो नामा नोंनाव सोरबाफोर सोलोंफैयोबा सोलोंफैनो नागिरो ओमफ्राय आं दि न' बां गैया दोननो बाहाय लाबोनाय जा मा मा मोजां गैया मानसिफ्रा सोलोंफैनो नागिरो बेखिनि खामानि मावनायाव नोङो फेदेरनो थाखाय सोरनिबा सहाय सरकारफोरनि सहाय लुबैयो सरकारनि सहाय मोनोबाथ' एसे आंनि माबाखौ होलांनो आंहा गोसोआव सानखांनाय दङमोन सरकारनि जेबो सहाय मोनाखै ओमफ्राय मा खेथि खालामो आयंआ दा आं दा माइबो गायो खेथि खालामो मैगं थाइगं गायो मैगं थाइगंबो न'खराव सोर सोर दं माबायदि न'खराव फिसालाफोर दङमोन सानैयाथ' गुबुन जाहैबाय बेलेगाव बै खोलाहा खालामबाय ओमफ्राय सासेया बेवहायनो न'आवनो दंमोन बे लोंनाय जानायजोंनो गावनि देहाखौ बेमार सोनानै लानानै दाख्लैसो मास मोनथामसोल' जादों थैबाय देरसिना जा दं केटलि दं बाथा दं ट्रफि लथायाथ' दाख्लै लांबाय गिलास दं काप दं ओमफ्राय माबा हेलमेट दङ बर'नि ओमफ्राय बथल दं दा हाथा दं मोनसे आइजेंखौ बानायनो बेसेबां सम नांगौ जायो अबा बे सानथाम सानब्रै लायो ओमफ्राय बै ट्रफिया गोबावसो मा बुस्थु बाहायनाय जायो बे बानायनायाव बायथालजोंनो गासिबो बायथालजोंनो दानजोबो आखाइजोंनो दानजोबो गासिबो आखाइजों मेचिन बाहायनाय जाया मेचिन गैया बेवहाय मेचिन गासिबो आखाइजोंनो बानायनाय जायो बेयाव अस्त्र'आ बेवहायनो दङ बानायब्लानो माखौ नांगौ बे मालाय गोसोआव माबा फैयो होखायो होनदां जे मावनो माबाबाथाय बोरैबा सानखांनाय फैयो हाथरनि माबाखौ गोदोथ' लावखार थानानैसो जाबोनाय नालाय उन्दैयाव बिफा थैजानानै गोदो सेरफांगुरियावसोमोन बेनिफ्राय आफा थैनानैसो आइया बेयाव फिसाइ गोदान लुफैनानै दा बेवहाय जोंबो फैफानांदों लोक्षि दा जाफैबाय बेवहाय लावखार थायै थायै हा बैयाव बिगानैसो सोरजिनानै लादों बेनिफ्रायसो दा नैबे राननायखौ मोनफादों